Hey guys, welcome back to my new vlog. जोङो दिनै बिशाल मार्केटाव थांगोन. नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय. बेलेग गारि गिदिर खारोलै. दिनैथ' सानडे. खुला थागोन ना थायाथाय बिशाल मार्केटा. र' नायलांबाय थादो. खिथिलांबाय थानोसै बिशाल मार्केटा माबायदि जायो. नैबे जाबाय जोंहा बाइपास. जुवाइ बाइपास. शिलं 62 किल'मिटार. सिलचरा इथिं आङो. दायो जोङो सिलचरथिं थाङा. जाबाय र' थ' गाखोनोसै जों दायो गारि गाखोना लाबाय थांबाय थानोसै दायो. Switch off dengan ada minyak. Finally मोनफैबाय बिशाल मार्केट. मबेयाव हांग्रोगोन? फैबाय. जास्ट थाबायनो हायदों. ये सार्ट गोजाखौ नाय इखो. खुले ओइ खिनाय होनो नोंखौ दोननाय लानायखौ मबेथिं? बाहाय रे नोंनि लंपेन्टफोर नाय लंपेन्ट. सान्दुं ओंखारलायदोंब्रा. नोंलाय सान्दुङा. जायगा नांगोनलै जायगाखौलाय. नै आङो मोनसे नटबुक आरो मोनसे पेन मोनसे लाबाय नि मा दोंसोथाय नि दिन्दां फेट्टां बायना लाबोबाय. गथ'फोर गोनां लायो बेफोरखौ नांगोन. हिन्जाव लाबाय नालाय फैबाय जोङो नै. Look at see this. Hey dhaba. क्या लाया है ब्रो? माल. बताओ माल. क्या माल है? माल. देखेगा रूम में जाकर. वाओ कितना औसम है. हम इसको क्यों लेकर आया? वो क्लिफ जो बारिश आती है ना, हवा भी आती है, बहुत हवा चलती है इधर. देखो कितना हवा आती है, इसलिए हम इसको लेकर आया. कुछ बच्चा नहीं है हमारे पास. वाह, उसको लेकर आया. रो मैं जूता चलेगा. ये अब हमारा कपड़ा नहीं गिरेगा. ये पेन 4-5 और ये तो क्या करेगा. ये है पेन. रात का टाइम सोने का बाद हम इसको पहनेगा. और ये देखो ये लॉन्ग पेन कितना का है. वाह 499.
काम करने के लिए ना, इसलिए ज़्यादा प्राइस का नहीं लिया। ये 2 है सेम सेम कलर। और मैं ये ऑलवेज बी क्या है केला स्पोर ऑलवेज बी योर सेल्फ ऑलवेज बिलिभ इन योर सेल्फ जेब्लाबो गावखौ फोथाय। इधर 3 कॉपी है, लिखेंगे एक नॉलेज मेरा क्या क्या होके जाता है उसको भी लिखेगा। यही है वीडियो, आज का वीडियो। आप लोग मेरे वीडियो को अच्छा लगा है तो आई होप नोंथांमोना आंनि भिडियोखौ मोजां मोनबायदां। जुदि मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामना होबानो जाबाय। आरो नोंथांमोना आंनि भिडियो गोदानबा साबस्क्राइब खालामनो